दिनैनि खौरां मेल लिंनायनि जाहोना बेनो मैया अक्ट'बरनि 9 अक्ट' बै सानखालि BPF जोंनि भेरगाव समस्तिनि सिङाव थानाय बे पुरानि भेरगावनि बे गेलेग्रा फोथाराव मोनसे जयनिं प्रग्राम लादों बिथांमोना लादोंमोननो मेगा जयनिं होननानै बिथांमोना नाम होदोंनो नाथाय मेगा जयनिं माखौ बुङो जोंबो मिथिया दा जों खोनानो मोनदोंमोन गोलाव समनिफ्राय जे बेवहाय बिराद माखासे हाजार हाजार मानसि माने भेरगाव समस्तिनिफ्राय BPF जयनिं जागोन होननानै बिदि प्रसार खालामबाय थादोंमोन बिथांमोना नाथाय मैया नुनो मोनबाय बिसोर जेसेबांखिनि जिरायनो थाखाय पेन्डेल बानायदोंमोन बेबो खमैबाबो 10 फुटसो खालिसो थाबावदों बिनि बाहेरा फिल्डआवथ' मानसि गैया गारिया खिन्थु जथेस्थ' दङ दा बेयाव जों सानबाय बेयाव पेन्डेलावथ' जिरायनाया खोब हाइस दङब्ला 1700 मानसि दङ आरो बेवहाय गासैजोंसो ओमफ्राय बेवहाय गासै बिथांमोना 2000निबो बारा जयनिं होगोन होननानै बा जयनिं जागोन होनना प्रसार खालामदों नाथाय बिथांमोननि साननाय बायदि जायाखिसै मानो होनना बुङोब्ला दिनैनि तारिखाव बयबो मिथिबाय बयबो बुजिखाबाय जे आगोलनि सोरखारा माबायदि मावलांदों माबायदि मावलाङाखै आरो दानि सोरखारा माबायदि मावबाय थादों बेखौ रायजो राजा बयबो बुजिदों जायनि जाहोनाव मैया बिथांमोना बिनि फिननायखौ मोनदों बेखौथ' जोंनिफ्राय होनाय जायाखै रायजो राजानो होदों बिथांमोना ओरैबायदि गारि रानथिंना हरदों जेथिं मिथिंनो नाथाय गारिया खालि खालि फैफिननांदों फैनानै गारिया बे फिल्डआव लांदां लांदां गारियासो बारा मानसिया खम आरो बिदिनो अनेक गामियाव गारि थिनहरदोंमोन लांदां लांदाङैनो गिदिंबोफिननांदों बेयावथ' जों रावखौबो बादा होआखै गोसोबायदि सोर थांनो हागोन जोंबोथ' रावखौबो लाखिनो हाया बिथांमोना बेवहाय माखासे खोथा बुंदों सोरबाया बुंदों 1500 जननिबो बारा जयनिं जादों होननानै बियो नंखाय आरो ओमफ्राय बिथांमोना मैया गोबां बाथ्रा बुंदोंनो जोंनो गोबां जायगाथिं अमा फुथारनानै बोरमा बेदर जाहोदोंनो अमा बेदर जाहोदोंनो खाना जाहोनानै मानसिफोरखौ लाखिदोंनो सोरनियावबा सोङोबा मिथिगोन नोंथांमोनाथ' गिदिंबाय थाखायो जों बोरमा जादोंना अमा जाहोदों रावखौबोथ' जों बिदि खालामाखै नंगौ जोंहाबो मैया प्रग्राम दंमोन मोनफ्रोमबो VCDC आव माइ गभर्नमेन्ट माइ VCDC आंनिनो सोरखार आंनिनो VCDC बे हाबाफारिखौ मैया लादोंमोन आरो हाबाफारिया जोंहा मैयाल' नङा गोलाव समनिफ्राय जोङो सानफ्रोमबो हाबाफारि लाबोगासिनो दं आरो बे सिजिल लाबोनाय बायदियै मैया ग्रोब जादों बेखौनो बिथांमोना जोंखौ सुबिदा लानानै माने होबथानो थाखाय माखासे कौशल खालामदों होननानै जोंनि सिगाङाव बुंदों नाथाय बेखौथ' रायजो राजा बुजिबाय आं गोलाव बुंनांगौ दं होननानै सानाखै बेनिफ्राय मोनाबिलियाव जों नुबाय बिथांमोननि मानसिफोराथ' चुपचाप खारखोमाजोबनाय सोरबा सोरबा फेनानै जने बने गिदिंलाबायनायखौ जों लोगो मोनदों माने टेनसन जादों जेराव जेरैबायदि मानसिखौ बिथांमोना जयनिं होगोन होननानै सानदोंमोन बेखौनो बिथांमोना जयनिं होनो हायाखिसै दिनै जों बेखौनो बुंनो नागिरदों जोंनि भेरगाव समस्तियाव BPFनि मावथिफ्रा एकदम आसि बिजौआव साननो हानाय बायदि जानानै थाहैबाय आरो बारा बेयाव माने BPFनि मावथि गैलिया बांसिनानो दिनै जोंनि UPPL आफादजोंनो थानानै खामानि मावगासिनो दङ आरो ओंखारबोगासिनो दङ जोंहा बेवहाय फोथायनाय दङ मोनसे खोथा जोंनि आगोलनि डिपुटि स्पिकार बिथां मानगोनां नेरसोन बर' बिथाङा मैया बेवहाय भाषणावहाय बुंदों जे माने जोंनि UPPLनि दैदेनगिरिफ्रा ना बेदर जाहो जाहो मानसिफोरखौ होबथाजोबदों लाखिजोबदों होननानै बिथाङाबो बुंदों नाथाय बेयो नंखाय सैथोखौ बुंनांगौ सैथोजों जुदि थाङोब्ला सानफ्रोमबो जै जायो नंखायजों थाङोब्ला मालाबाबो जै जाया बेनिखायनो आं बुंदों बिथांमोना जेसेबांखिनि मैया जयनिंनि थाखाय लाबोदों बिथांमोना बिथांमोननिनो मेम्बारखा आरो नोंथांमोननो जुदि फोरमान नांगौब्ला जोंनियाव निउसावबो बिथांमोननि जयेन जाग्राफोरनि बुंनायानो जोंनाव दङ सासे सानै नङा प्राय माने 10-15 जनसो बिथांमोनानो बुंखादों जे आं आगोलनिफ्राय BPFआवनो दङ गेजेराव जोंनि जेबो पावार गैयैखाय जों जिरायथ'नानै दंमोन आरो दिनै जों जयेन जाफिनदों बेबायदि गोजा साफ्रोमबो गावसोरनि मानसिफोरासो बेवहाय जयेन जादों जोंनिफ्राय गोदानै लाबोनायखाय बरन्स गावसोरनि थाखानाय BPFनि माखासे सुबुंफोरा मैया जोंजोंसो जयेन जाबावबाय एक्स चेयारमेन जाबांगाव बुथारनिनो जेराव मिटिं लादों बिनिनो एक्स चेयारमेन लगरन्जन राभा बिथाङाबो बिथांमोनजों लोगोसे मैया जोंजों 10-12 जनसो बे बिसोरनि जयनिं लानाय खाथियावनो जयेन जाबावदों आरो मैया जोंनि 14टा VCDCनि भितराव 10टासो VCDCआवनो
मोनफ्रोमबो बिसिडिसियाव 20 जन 25 जन करि जोंनियावहाय जइन जादों नाथाय जों फोसावाखै मिडियायाव जों फोसावाखै जायखिजाया फैबाय थानाय समाव जोंनि इउपिपिएलनिनो सरकारा फैफिनगोन बेयाव कुनु 1 इन्सिबो साननो गोनां गैया आरो बिथांमोना माखासे भुवा बाथ्राफोरखौ बुंगासिनो दङ जे माने दाख्लै ओरैबायदि खालामदों बिथांमोना जे गाबोननि मिटिंआव थाङोब्ला जोङो रेशन कार्डखौ नखानायैनो बानायना होनो हागोन बिनि सप्तासेनि उनावनो अरुणोदय आसनिखौ जों सोना होनो हागोन बिनि 10 दिननि उनावनो जोङो पिएमएवाइजि न'खौ होनो हागोन बेबायदि होननानै बिथांमोना भुवा मोनसे फर्म लायै लायै नखर नखर हाबनानै जोंनि मानसिफोरखौ नंखाय बाखाय बाथ्राफोरखौ बुंनानै फोसावलाबायदों इउपिपिएलआ जेबो होनो हाया नोंसोर जुदि गाबोन जुइनिंआव थाङोबा बै सानखालि जुइनिंआव थाङोब्ला जों नोंथांमोननि न'खौ नखानायैनो खालामना होगोन नखानायैनो अरुणोदय आसनिखौ बानायना होनाय जागोन नखानायैनो जों रेशन कार्डखौ बानायना होनाय जागोन होननानै बिथांमोना नखर नखर हाबनानै फर्म लाबथिंनानै रानथिनानै नाम लिरनानै लाना फैदों बेबायदि खालामनानै बिथांमोना लिंदोंमोन थेवब्लाबो मानसिफोरा फैयाखिसै मैया साफा सानै फैदों गावसोरजों थाखानाया फैदों मोनसे बिसिडिसिनिफ्राय बिथांमोननियाव हाइस्ट फैदोंबा 28 जन 30 जन करि मोनसे बिसिडिसिनिफ्राय फैदों किन्तु जोंनि भेरगाव समष्टिनिफ्राय बारा मानसि जायाखै हाइस्ट जादोंबा 400 500 जनसो जोंनि समष्टिनिफ्राय जादों आरो बाकिखौना बबेनिफ्राय थिखांना लाना फैदों बेखौ जों मिथिया खाथि खाथि बेलेग बेलेग समष्टिनि दोङो लाना फैदों जानो हागौ बाक्साथिंनिफ्रायबो गारि फैदों बेनिफ्राय लाना फैदों जानो हागौ जोंथ' लिडारफोरखौ मोजांखौनो सिनायाखै मैया बेखौनो जोंहा जेबो साननांगौ गैया आरो दिनै प्रमद बर' सारनि दैदेननायाव आरो जोंनि भेरगाव समष्टिनि दावबैसा बर' बिथांनि दैदेननायाव दिनै जोंनि भेरगाव समष्टिया मोजाङैनो दङ रायजो राजानि थाखाय गोबां सिन्था खालाम